खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बिहेजेड इउट्यूब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय नोंथांमोना आंनि इउट्यूब चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालाम दा जोङो दाख्लैनि भिडिअआवहाय रायलायदों पार्ट 1 आवहाय जेनेखि सानसरथुम स्टेटिस्टिक बे क्लास 10 नि चैप्टार 14 नि पार्ट 1 आवहाय जों रायलायदों गेजेट टि बे मीनखौ माबोरै दिहुनो बेनि मेथड 1 खौ जों रायलायदों बे मेथड 1 आवहाय दङ थोंजों आदब डाइरेक्ट मेथड जों बेखौ रायलायखांबाय भिडिअखौ नायनोबा नोंथांमोना नैबे दानि भिडिअनि गाहायाव थांनानै डिसक्रिप्शननि लिंकआवहाय थुनानैहाय नायनो हागोन जों दिनै बे नैथि पार्ट 2 आवहाय बे भिडिअआवहाय जों रायलायगोन गेजेट टिखौहाय नैथि आदब जेनेखि स्टेप डिभिजन मेथड एंगारलांनाय आदब आरो मोनसेया जाहैबाय थामथि आदब मीन एजाम्पशन मेथड बे गेजेट टि आजावजानाय आदब जों बेखौ रायलायगोन हमनानै लाबाय बियो बबेबा मोनसे डाटा बबेबा मोनसे सार्भेनि खारि बा डाटा बियो बे डाटा बेबायदि टेबोल मोनबाय जों एबा बेवहाय हमनानै ला थाखो खोन्दोब दङ थाखो खोन्दोब बे थाखो खोन्दोबाहाय 10 to 20 20 to 30 30 to 40 40 to 50 50 to 60 बे जाहैबाय कन्टिनिउस क्लास इन्टारभेल ओमफ्राय गले गलेथा फ्रिकुवेन्सियाव दङ 3 6 5 2 7 दा जोङो बेनिफ्राय जोङो स्टेप डिभिजन मेथड एंगारलांनाय आदब आरो गेजेट टि आजावजानाय आदब मीन एजाम्पशन मेथडजों माबोरै गेजेट टि दिहुननो मीन दिहुननो सनायलांनो लोगोफोर गिबियावनो जोङो थाखोसिम दिहुनग्रोनांगौ थाखोसिम दिहुननायनि फर्मुलाखौ फार्स्ट भिडिअआव होदोंमोन नोंथांमोना दाबो नायनानै ला नै थाखोसिम दिहुननायनि फर्मुलाया हमना ला xi दिहुननांगौबा जों नैबे क्लास इन्टारभेलनिफ्राय xi दिहुननांगौबा बे जाहैबाय l लोअर क्लास n प्लास आपार क्लास बाय 2 जों डिवाइड खालामनांगौ बे जाहैबाय थाखो खोन्दोब बा थाखोसिम दिहुननायनि फर्मुला xi l मिनि लोअर हमना ला जोङो फार्स्टनि क्लास xi दिहुनगोन मारै दिहुनगोन नायदो 10 प्लस 20 by 2 30 by 2 15 बेबायदि जोङो थाखोसिमखौ दिहुनगोन दानिया जोङो टेबोल बानायनांगोन बेनि थाखाय जों मा टेबोल खालामनांगोन नायदो टेबोला ओरैबायदि मोननांगोन बेवहाय थाखो खोन्दोब ओमफ्राय मोनसेयाव जागोन नैबे जाहैबाय fi गले गलेथा fi आं होबाय fi ओमफ्राय जोङो मा नांगौ xi दिहुननांगौ बेवहाय 10 to 20 22 40 42 42 50 52 60 ओमफ्राय गले गले दं 3 6 5 7 2 7 दाना बेनिफ्राय जों माबोरै xi दिहुनो ओमफ्राय दं 15 बेजों प्लास खालामनानै 2 जों राननांगौ नै फर्मुलाया बे ओमफ्राय 15 मोनबाय जों बेखौ 15 ओमफ्राय बेनिफ्राय मा फैगोन 30 50 25 35 45 ओमफ्राय 55 जागोन टेबोला बे जाहैबाय xi जों दिहुननानै लाग्रोबाय xi दिहुनखांबाय बेवहाय दाना जोङो मा खालामनांगौ स्टेप डिभिजन मेथड एंगारलांनाय आदब दिहुननोबा मोनसे मीन एजाम्पशन बेखौ हमनानै लाग्रोनांगौ बे जाहैबाय 1 2 3 4 5 बेखौहाय माजों दिन्थियो एजों दिन्थियो बेखौ एजों स्मल ए जों दिन्थियो बे हमनानै लानाय गेजेट टिखौ हमना ला बेवहाय मोनसे दङ खारिया 1 2 3 4 5 दं बेबायदि बेजरा बाहाय गेजेरनिखौ लानांगौ जुदि बियो 1 2 3 4 5 6 बेफोरबायदि जरा मोनब्ला मोननै गेजेरनिखौ नायनानै बबे फिसासिन बेखौ लानांगौ दानिया जोंनाहाय मा बेवहाय बेजराखा नै मोनबाल'खा ओंखायनो जोंनिया इयाहाय 35 ओंखायनो जोङो एबाराव मा दिहुनगोन di
di नि फर्मुलाया जाहैबाय di नि फर्मुलाया a minus xi a minus xi a आ जाहैबाय 35 नै हमना लानाया 35 होमबा 35 निफ्राय 15 थाङोबा बेसेबां थायो जों दानख'नांसिगोन 35 निफ्राय 15 0 2 20 ओमफ्राय 35 निफ्राय -20 जागोन बे -20 बे देरसिन नालाय जागोन 15 निफ्राय 35 माइनास खालामनांगौ ओंखायनो -20 -10 0 10 20 बेबायदि जागोन बे बेनिफ्राय जोङो दाना स्टेप डिविजन मेथडखौ दिहुननो हाबाय स्टेप डिविजन दिहुननो थाखाय जों मोनसे टेबल बानायबावनांगोन मा बानायबावनांगोन fi di बानायनांगोन fi di दिहुननांगोन fi di यानि बेसेबां जायो -60 ओमफ्राय -60 0 20 140 ओमफ्राय बेयावहाय साबमिशन अफ fi di साबमिशन अफ fi आ बेसेबां जायो 9 14 17 23 साबमिशन fi आ 23 ओमफ्राय दाना di आ 60 60 120 120 बा 40 बेवहाय 40 di आ जों दाना साबमिशन fi di दिहुननानै जोंना स्टेप डिविजन मेथडनि फर्मुला दङ स्टेप डिविजन मेथडनि फर्मुलाया जाहैबाय therefore x बार kzt बे x बारखौहाय जोङो a प्लस साबमिशन अफ fi di बाय साबमिशन अफ fi खालामनांगौ बेजोंनो जोङो मोनो बे जाहैबाय स्टेप डिविजन मेथड एंगारलांनाय आदब दाना जोंना याहाय मामोन 35 जों हमना लादों 35 याहाय 35 नङा 35 प्लस दाना fi di आ बेसेबां 40 ओमफ्राय दानिया fi आ बेसेबां 23 नायदो 35 प्लस डिवाइड खालामदो 40 खौ 23 जों डिवाइड खालामनांगौ 23 1 बाव बेसेबां 23 बेसेबां आग्लायो 7 1 17 थायो पइन्ट 170 बा 6 लानानै 8 12 आरो 7 जों थाङो 7 जोंबा 7 7 1 23 21 7 3 जा 21 7 14 आरो 2 16 होमबा 9 थाबाय 90 दाना 90 खौ जों माजों राननो 23 जों राननांगौबा 8 जोंबा 24 आरो 16 आरो 23 बे माजों थांगोन 4 जों 12 8 9 3 जों थांगोन 3 ओंखायनो मा लानो हाबाय बेवहाय 1.73 होमबा 36.73 बे जाहैबाय दिहुननो गोनां गेजेर टि बे 36.73 बे जाहैबाय दिहुननो गोनां गेजेर टि बे माजों दिहुनखो जोङो स्टेप डिविजन मेथडजों दिहुनबाय दानिया जोङो माजों दिहुनगोन थामथि आदबावहाय दङ गेजेर टि आजावजानाय आदब दानाहाय जोङो गेजेर टि आजावजानाय आदबा बे टेबोलावनो ओरैबायदि खालामनो हाबाय गेजेर टि आजावजानाय आदबजों मिन एजाम्पसन मेथडजों बेखौ खोमोरनानै बे टेबोलखौ नाङा जोङो मोनसे प्लास टेबल बानायदेरबावनांगौ बे जाहैबाय मा UI बेखौ जों बानायदेरबावनांगौ UI खौ बानायदेरनांगौ UI खौ दाना UI खौ जों मारै मोनो DI बाय ओइस आ मा ओइसआ दाना नै
थाखो सिमा बे जाहैबाय बेसेबां बारायदों 10 बारायदों नङा होमबा ओंखायनो ओइसआहाय 10 नैबे ओइस डिआइआ नैबे होमबा 10 जों नों -20 खौ रानोबा -2 -1 0 1 2 नै बेबायदि मोनगोन दाना साबमिसन अफ बेबायदि मोनबाय दानियाहाय जों मा दिहुनबावनांगौ बेवहाय मोनसे टेबोल खालामनानै दहायनि बायदि FI UI दिहुननांगौ FI UI आ नै जों सानजाबबानो जाबाय -6 0 2 14 बिदि मोनबाय जों दानियाहाय साबमिसन अफ FI UI साबमिसन अफ FI UI आ बेसेबां जायो 6 -12 बा होमबा 4 थागोन बेवहाय 4 जाबाय 4 थाबाय होमबा जोङो बिनिफ्राय जों मोनबाय माखासे आदब बे जाहैबाय मिन एजाम्पसन मेथड बे मिन एजाम्पसन मेथडआवहाय जोङो बेबायदि टेबोल मोनसे बानायबावबाय बानायनानै टेबोल बानायनानै बेथ' बे दंखायो बेखौ बानायबाय नालाय मा बानायग्रोखो जों साबमिसन अफ FI UI दिहुननानै लाबाय दाना फर्मुलाया बेनिहा मा फर्मुलाया x बार गेजेरथिंनि फर्मुलाया a प्लास मा बेयो साबमिसन अफ FI UI submission of FI into H आहाय नैबे क्लास इन्टारभेलनि 10 दानिया जोङो याहाय जोंना बेसेबांमोन 35 प्लास ओमफ्राय दानियाहाय माबाव मा खालामदों बेवहाय जोंना दिहुननानै लाखादों नै FI आ 4 submission of FI UI आहाय 4 ओमफ्राय submission of FI आहाय 23 into 10 जाबाय सेमानो नै दाना मा जायो 35 प्लस 40 ओमफ्राय 23 बेखौ जों दहाय राननानै मोनदों 40 खौ 23 जों रानबा 1.73 मोनदों बेना नायदो दहाय राननानै जों बेसेबां मोनो 1.73 मोनबाय राननानै ओमफ्राय बेनिफ्राय जोङो नैबाहाय फैदो समान आंनि ब्लेकबोर्डआ एसे फिसा प्रब्लेम जादों उननि भिडिअफ्राव आं साबसिन खालामनो नाजागोन ओंखायनो उल्टां फाल्टां जादों जेबो नङा जायखिया आं नैबेनिफ्राय बेयाव लिरहैगोन नै आन्दायनो नाङा 35 बे 35 फैबाय बेजों बे सानजाबनानै 40 मोनबाय 23 फैबाय ना बेनिफ्राय बेयाव फैदो जोङो मा खालामनो हायो बेखौहाय 35 प्लास 1.73 जों बेखौ रानबा बिदि मोनहैगोन बेखौ प्लास खालामबानो जाबाय बेसेबां 36.73 बे जाहैबाय गेजेरथि माजों दिहुननानै मोनखो जोङो बे जाहैबाय मिन एजाम्पसन मेथड लास्ट मेथड थार्ड नाम्बार मेथड जों मोनबाय दानिया आं बेयावहाय मोनसे खोथा खिथादेरबावनो लुबैदों माब्लाबा नैबे क्लासाहाय माब्लाबा नैबिदि कुइसननि क्लासाहाय ओरैबायदि थायो बेथ' एखे जाबाय बेयो जों मोननो हाबाय बेखौ गेजेरथिखौ मोनथाम आदबजों दाख्लैनि पार्ट 1आवहाय जोङो सेथि आदबखौ दिहुनदों दानिया माब्लाबा बियो ओरैबायदि जायो मा जायो ओरैबायदि जायो 19 29 39 49 59 बेबायदि जानो हागौ 1921 बारदों बे कन्टिनिउआस क्लास इन्टारभेल नङा बेबायदि क्लास इन्टारभेल नङाब्ला कन्टिनिउआस नङाब्ला जोङो कन्टिनिउआस क्लास इन्टारभेल खालामनो थाखाय मा खालामनांगौ हमनानै ला बेयावहाय 10 to 19 बेनिफ्राय मा जादों 20 जादों बेखौ जों कन्टिनिउआस खालामनो थाखाय ओरैबायदि खालामनानै लानो हायो जों गोजौ थाखो सिमाजों हाफ क्लास खालामनांगौ हमनानै ला नैबावहाय आपार क्लासआ 19 ओमफ्राय बेजोंहाय मा खालामनांगौ हाफ नङाब्ला 0.5 बेनिफ्राय दाना लवार क्लासनिफ्राय माइनास खालामनांगौ हाफ 0.5 माइनास 0.5 खालामनांगौ आपार क्लासजों 0.5 खालामनांगौ नङा बेयो मा जागोन 9.5 ओमफ्राय बेयो 19.5 नेक्स्टआ मा जाहैगोन 20आ मा जाहैगोन नेक्स्टआ 20निफ्राय 0.5 थांबा 19.5 नै कन्टिनिउआस जाबाय बेबायदि खालामनानै जोङो आं दहाय साननायनि एखे
फर्मुलाजोंहाय जोङो गेजेरथिखौ दिहुननो हायो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम। जोङो उननि भिडिअआव रायलायगोन। गेजेरथिया एसेयावनो जोब्बाय। जोङो उननि भिडिअआव रायलायगोन गेजेर गां आरो गेजेरमानि सोमोन्दै जों रायलायगोन। स' थेंक इउ एभ्रिवान। गोजोन्थों।